फैनाय समनिफ्रायनो उदखारि बेरेखा सान हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव फालिबोबाय थानाय जादों। दा बेवहाय दिनैनि बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय आरो हाबाफारिखौ दैदेननाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां, जोंनि बिटिआर सरकारनि स्पिकार बिथां, लोगोसे EMMCL बिथांमोन, गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरि नोंथांमोन, जोहोलाव सोमला बसुमतारीनि गासैबो बिदा फंबाय नोंथांमोन, आं बयनिसिमबो बे समाव गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थाबाय थायो, बेनि थाखाय अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोनसे जायगा अराय सम होयो आरो बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव आं आरज गाबदों जे थांनानै थानाय जिखिनि बर' फिसाफोर दङ, फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिनिफ्राय अराय सम उदां जानानै बिथांमोननि जि सानथौ सानस्रि, हारि दानायनि जि मिजिं, जि नोजोर, बेजों दावगालांनो हानायनि थाखाय अराय सम बोर सारस्रिहरो। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, आफादगिरि बिथाङा गोनां गोनां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। बोथोरा जोबोद गुदुं, दा बेवहाय आं मोनसेल' बाथ्राखौ खावलायनो सानदों, उदखारिनि जि महर बियो समजों सोलायलाङो। बै समाव जिखिनि उदखारि एबा जायफ्रानोखि बेबायदि भायलेन्स हाबाफारिफोरखौ मावोमोन, बिथांमोना सिलाइ लानानै एबा हाथियार लानानै बिथांमोना गोबाङानो जिउ फोजोबनायनि खामानि मावोमोन। नाथाय उननि समाव दायो उदखारिनि जि महर बियो गुबुन गुबुन महर लानानै फैयो। जों समाजखौ अराय सम उदखारिया जि महर लानानैनो फैया मानो बेखौ बिनि हेंथायै गसंनानै समाजखौ बिनि गुबुन फारसेथिंजाय जों दावगालांहोनो थाखाय अराय सम साग्रिद जानांगोन। आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावो जे गाज्रि थासारियावबो माहारिखौ जेरैखि जाया बोखांनानै लाबोनो थाखाय माखासे एजेन्डा लानानै खामानि मावबोनायखायनो दिनै बर' हारिया मुलुगाव थांनानै थानो हादों। आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव गोबां हाबाफारि जोंहा मावनांगौ दङ। जोंनि मावनांगौआ दाबो जोबाखै। जोंनि सिनायथिखौ अराय सम मुलुगाव गोजोर खालामनानै दोननायजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैखौबो जेखौ लानानै बड'फाया मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन, बे मोनसे लामाजोंनो एबा बे नोजोरजोंनो जोंहा दावगालांनांगौनि थाखाय गोबां हाबा मावबावनांगौ दङ। दा बे समाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि जि सानथौ सानस्रि आरो मिजिं, बेखौ बुहुमाव जोङो मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों दुलाराय बर' माहारियानो गसंफाबोदों आरो फैगौ समाव जों बयबो खौसे जानानै आवगायलांनांगोन। आं बे समाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै फिन खेबसेबाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।